फिन बर'फोरनि सायाव इभेक्शन खोनायोब्ला दुखु मोनो। दा गोबाङा हाग्रामा महिलारि बिथां सारखौ दाय होनो हागौ आरो गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ आरो जोंबो नुयोब्ला दुखु मोनो। बर'आ जों बे हानिनो फिसाफोरखा। अब्ला मानो दिनैनि दिनाव हाग्रामा गभर्नमेन्ट फैनायनि उनावबो मानो इभेक्शन खालामनो गोनां जाखो? नैबे मोनसे गेदेर सोंलु फैयो। रायजोफोर भिडिअखौ नायजोबाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा आरो जायहा सैथो आं बेखौसो बुंगोन। हाग्रामा सारबाबो प्रमद बर' सारबाबो बा सोरबा पार्टिबाबो नंगौआ नंगौ नङैया नङै बेखौ जों सैथोआ सैथोखौ बुंनायाव आं जेबो अबजेक्सन थानाङा होननानै सानो। मोनसे खोथाखौ आं बुंग्रोनो सानो अब्लाबो रायजोआबो गाज्रि दामोन। नंगौ खायफा गोबाव समनिफ्राय रायजो जाबोनानै दं मानानै दं। जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोंनि हाफोरावहाय थानो मोन्थाय दङ। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेबो जोङो बिफां लाइफांखौहाय नस्थ' खालामनो मोना। जोंना दंफां लाइफांखौ नस्थ' खालामजोबो। ओरैहाय नोङो ग्लबेल वार्मिंआ बांगासिनो दङ। गरम बोथोरबा थानोनो हाया साला। अखा हानांगौआ बबेबा मासाव हानांगौ बबेबा लास्टआवसो हाहैनोसै। मालाबा खरान जानोसै माइफ्रानो जालायलायला। बेफोरबायदिबो जायो। बेफोर जों गाव गावनो खालामनानै लानाय, खिन्थु माखासेया बिराद दुखु गोनां। आरो जिब जुनारा थानो जायगायानो गैला। एवदों आरो एवदों, थाखानायाबो एवदों, फानदों खारदों खायफाया आरो एवहैदों। मैदेरनि उफुद्रुग, मैदेराथ' उफुद्रुग खालामखागोन। मैदेरा सोरखौबा बुथारलाङोब्ला दाया होसिगोन सरखारखौ, उमुगा उमुग मानो बिदि खालामाखै, मैदेरा बिदि खालामबाय। आरे थानोनो जायगा गैला, मैदेरा बुथारखागोन ना। नैबेखिनिसिमावबो खायफा पाब्लिकआ आंखौ गाज्रि मोननो हागौ, खायफा थुनज्लायनोबो हागौ। एमजिआ नै बिदि बुंदों नै, नाथाय भिडिअखौ नायजोब। नोंथांमोना आंबो थांनायनि सिगां जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बयहाबो थानायनि मोन्थाय दङ। जायफ्रा आयेनखौ एसेबाबो नायो, जोंबो एसेब्लाबो स्टाडि खालामो नालाय। बे खामानिया उखिलफोर लयारफोर बा बिसिनिल' बे नङा। दा खोथाया जाहैबाय थानोथ' मोनो, नाथाय बिफां लाइफांखौ एवस्रांनांगौ, फोजोबनांगौ बे नोंथारा। भुटानिसफोरखौ नाय, चाइनानिखौ नाय, थायो बिसोरबो हाग्रायाव, नाथाय मालाय दंफां गिदिर गिदिरखौ दोनजोबो दाना बिसोरो। बिसिनि एनभाइरनमेन्टआ माबायदि स्टेबल, नाथाय जोंना स्टेबलानो नंला एनभाइरनमेन्टआ। बोथोरा नांगौ बायदि समफोराव मोजां अखा हाला, नांगौ बायदि बोथोर जाला जोंना। गोजांनायाबो खमायलांबाय। बेफोरबायदि जानाया जोंनिबो गोरोन्थि दं, बेखौ मानिनानै लानांगोन। नाथाय थानो मोन्थाय दं जोंहा, नाथाय जों मिथिंगाखौ फोजोबनानै लागासिनो दं। बेखिनियावबो नोंथांमोना इभेक्शननि खोथायाव फैयोब्ला बिटिसि एग्रिमेन्ट आरो बिटिआर एग्रिमेन्टखौ फरायथारनांगोन। नैबे जाहैबाय मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बिटिसि एग्रिमेन्टनि, नैबे जाहैबाय मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बिटिआर एग्रिमेन्टनि। दा बेखौनो बुङो दा खायफा बिटिआर एग्रिमेन्टआ जाफुंथारनांगौ। बिटिआर एग्रिमेन्टआ जाफुंथारोबा बेनो जोंहा बेफोरबायदि प्रब्लेम गोबां फैबावगोन। मानो होनोब्ला बेवहाय फोद लिरनाय दं, बेखौ लिरनानै गारबोबायना। न' डाउट कनस्टिटिउसनाव हाबाखै, अबाबोथ' बावबो लिरनानै गारबोबायना। बेखायनो गोजौनिफ्रायबो हाग्रामा साराबो गाज्रि मोनजाथों बेबायदि मावफैनोबो हागौ बा मावफैयो। बेयो मानो बिटिआर एग्रिमेन्टनि 7 दफा 7 नाम्बाराव नोंथांमोना नायब्ला नुगोन, गुगोलफ्रावबो डाउनलड खालामब्ला। खोनासं इभेक्शन खालामग्राफोर गासैबो अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन। इसुस रिलेटेड टु लेन्ड राइट्स, हानि मोन्थायनि बेलायाव इसुसफोरनि, बेनिनो 7 दफानि 7 नं दफानि 7.2 अर्थात 7.2 बेयावहाय दङ गभर्नमेन्ट अफ आसाम विल टेक इफेक्टिभ मेजार्स टु प्रटेक्ट कास्टलेन्ड, ग्रेजिं लेन्ड एन्ड वाटार बडिज फ्रम इलिगेल एनक्रचमेन्ट। नोंथांमोना बेफोर दफाखौ फरायोबा गिलु बालु बेफोरो। बिटिसि बा बिटिआर गभर्नमेन्ट होनाखै बाव, बे जुदि इमप्लिमेन्ट जाजोब्बाय, आसाम गभर्नमेन्टआ इफेक्टिभलि इलिगेल जायफ्रा दङ एनक्रच खालामनानै हाग्रा सिफायदों, वाटार बडिज हायाव थादों, ग्रेजिं लेन्ड, कास्टलेन्ड थादों, बाव ट्राइबेल जोङो प्रटेक्टेड क्लास थानो मोनो, बे होननाया सोलिला। इभेक्शन खालाम हाथाव। मोजां जादों बे एग्रिमेन्टआ जोंनि थाखाय। मोजां जादोंना रायजोफोर? दा खायफा बुंगोन हाग्रामाया गावनो सरकाराव फैनानै पावाराव थानानै मानो बिदि जानो मोनखो? नाथाय खायफा नैबे आयेनखौनो बिटिआर सुक्तिया इमप्लिमेन्ट जाथारनांगौ होनगासिनो दासिमबो जिग'। अब्ला दायखौ जों सोरखौ होनो? हाग्रामाखौ।
जायनि थाखाय हाग्रामा साराथ' बुंदोंसो बिटिआर लाबोग्राफोरनि थाखाय बिटिआर आंनिया बिटिसिखौसो आं मावफुंलांगोन बिटिसिनि बायदिबा खाबथानानै दोननाय बेनि बेलायाव नाथाय बिटिआरनि बायदिब्ला जोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थाग्राब्लाबो जों ट्राइबेल खाब्लाबो प्रटेक्सन गैलाव जोंहा फरायनानै नायनो आं नंखायखौ बुंदोंब्ला 7.2 दफायाव उल्था नुदों जानो हागौ फ्रन्ट केमेराजोंखाय बेबायदि जानानै दं अब्लाबो आं दायो खौरां लादों जोंबो दुखु मोनो जोंनि बर' जोंनिनो मानसिफोरखौ अयनाय खालामोब्ला हाबाब बयहाबोथ' थांनानै थानायनि मोन्थाय दङ राइट टु लाइफ जायखौ कर्टआबो मानियो बयहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दं दा बेखायनो खायफाया बुंनांगौ हाग्रामानि उमुक नाथाय आं दा खौरां मोनफिननाय बायदिब्ला हाग्रामा सारनि दा सोलिफु गभर्नमेन्टनिनो माखासे हाग्रा बिफाननि नायगिरिफोरा थांदों थांनानैहाय बिथांमोननि दा बोरै थानायनि बेबस्था खालामहैफिननो बेफोरखौहाय नायदों होननानै आं खौरां मोनदों दुखु मोनो जोंनि मानसिखौनो बिदि खालामोब्ला जोंबो गाज्रि दामोन आं बुंनायफोरखौ नाथाय जाय सैथो आं सैथोखौ बुंबाय एग्रिमेन्टआव बिदि खालामबायब्ला बे फाइनाल जाथारोब्ला सेस जों बर'फ्रा हानि बेलायाव मा खालामबावनो पावारानो गैला जोंनाव जेनेरेल जों मानो होखारजानांगौ होनबाबो सोलिला सोरबा हाग्रामानियाबो सोलिनाय नङा बै समाव मानो होनोब्ला आसाम गभर्नमेन्टनोसो डाइरेक्टआव पावार होनायनि खोथा नै आरो माखौथ' नोंथांमोना मिथिखायो मानो हाग्रामा महिलारि सारखौबो नांगौ बा सोरबा प्रमटबाबो नांगौ आरो सोरबा बर'नि सोरबा बेलेग बेलेग थांबाबो नांजोबगौ मानो बयखौबो गावनि एगेन्स्ट खालामा गाव पावाराव थाबाय थाथारनांगौ ना आरो लोगोसे खोथाया जाहैबाय बर'फ्रा गावजों गाव जालायो जुलायो दावराव जालायो मालाय नो प्रब्लेम गैया नाथाय बेनोल' पावाराव थानांगौ बोरै मा खालामनो हागोन बोरै लस नङाबा बे बिटिआर एग्रिमेन्ट मा मुलि डेन्जार बै दफाफ्रा आरो बेल' नङा गिदिर गिदिर इस्यु दङ बेफोर इमप्लिमेन्ट जाजोबोब्ला माखासे मानियाव बिदिनो जागोन बर'फ्रा अब्ला बै जायफ्रा बिटिआर एग्रिमेन्टखौ अप'ज खालामग्राफोर बैसोर मानसिया बुङोब्ला बेखौ गाज्रि नुनोसै उमुक अमर सिं ब्रह्म उमुक दावराव देख्रेब नोंसोर जोलैनि हांगार मानो बिटिआरखौ मानो मोजां मोना नोंसोर उमुक बुंसै थ' बिटिआर एग्रिमेन्टआवनो नै डेन्जार बुस्थुआनो लिरनानै दङ खुनु रैखा गैया इलिगेल एनक्रचमेन्ट नों ट्राइबेल हक बर' हक आसाम गभर्नमेन्टआसो एक्सन लागोन सेस होजोबगोन अब्ला रायजोफोर बुंनाया गोरोन्थि जादोंबा क्षमा खालाम नाथाय जाय सैथो बेखौ नुनानै आं बुंबाय बिटिआर एग्रिमेन्टनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बे लिरनाय दङ नैबे बिटिआरनि बे बिटिसिना प्रटेक्सन खालामनायनिमोन बिटिआरना ओमफ्राय मोजांबासो मोजां नङाबा हाथाव बे दुखु मोनो बर' हिसाबै इभिक्सन माबा माबि नुयोब्ला सिगांबो नुदोंना इभिक्सन समावहाय रेसन हैबाय केस जाग्लुंजोबनाया लैहोर नादा अख्रिमोन आरोबा लाकिलि आं थांफ्राङासै केस कट गानांबाय थाबाय बेसाराफोर रेसन हैनायनि थाखायनो दा गिनाय मोनसै बेखायनो इउटुबारफ्राबो थांनो इउटुबारफ्रानो थुनज्लायदों इदिबो जायो अब्ला दाया सोरनि बावथ' डाइरेक्ट इनडाइरेक्ट हाग्रामा महिलारिखौ दा दाय होनायनि गोबां माबा खालामगासिनो दङ बेथ' नङा नाथाय गोबां पार्टिखौ लानानै बिदिनो नाख्रेबलायनो सानगासिनो दं नाथाय खहाया सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा प्रमद बर' सारनि नङा जों बर'फोरनिसो जागासिनो दङ मा सुनि बे मा खालामबोफ्रांखो एग्रिमेन्ट बे आरो एसे स्टाडि खालाम बुंनाया गाज्रि जादोंबा रायनानै गालां एमजेखौ